अच्छा भाई नों तिनी तामनि बागै ससियेल मिडियायाव नुजानाय नागाखिसा सायखनारि गादि आंनि मसाजो सरि हामया जीबो थांगो ऑपरेशन खालामनांगौ रां फैसा गैयासै आंनि बागै लोगोआवनो सानो हमने तामो माने बागै बिनि तामनि बागै सरि हामया खाखिसा सायखनारि गादि बहुत साजाबो मैं बहुत साजाबी उनको खवाइराबो तलांखा मैं जीबो थांनि सावो जों जीबो थालाका मैं बहुत उनको रखायो नाय माने बर ऑपरेशन खालामनांगौ नि सावो ऑपरेशन खालामनांगौ हिसाबै ओंखाय तामो जों खायाव या सारन जों खायाव या माखाने बहुत बिसिंगो बहुत सावो तुजु हायिं थागा हिसादा ओंखाय आ तुजु ऑपरेशन खाया ओंखाय जेरै फायना फटिनाय हिसाव हमने बहुत जगह डॉक्टर पुलाव फुनुमानि खय फुनुमानि फटोनाथ बसो बालखा बिनि सरि हामया तीन मास रंग कना दि बहुत साजाबो तंगो साजाबो हामखाय दङ आता फटा चबारि थांगता ताबो खुंगांके ऑपरेशन खाना बागै रां गरै आबोनि बागै लुगुरगनि थानि चुबाचु नाय दं हटाना हिंके मोनायनो सा खामनायना बागै ऑपरेशन खायना बागै बसो जराति रां नांनो आबो किजा सायखनारि गादि बरखाय सोंनाय मानिके साना सोंनाय क्या सासे सोर रां नांनो बर बाजारनि साजा सानो बाजारनि साजा इंगानो खायना हिसादा लचिन थानि आस्ते के रां गरैयो जों थांखौ सानो बाजि दिनाबा आबो गनि जों आंजों सावो आं बसानि किचा नागि हिने जों आं सो साना बथानि के साना बरंगो हमने भाई उनको ताबो कुमुइखे तामो काम रखलाय बुनि काम सिखायो ओंखाय मोनायखे ब क्लासआव फरितंमोनि क्लास 10 नो ओंखाय ते केबनो साइरगो नादा नायखा चुबासुनि बागैरगो केमनो तो साजे मो गादि हिने सामादा केमनो तो साजेयाखो ताबो लुकुरगनि थानि तामो सानामो जों किजा सायखनारि गादि आं लुकुरग आबनो कयो किचा साइजो थाजो खायि चुबासुरि दिहिने आबन सानो आं आबन कयो ओंखाय बाय निनि पाराखाय बजागा आंखा आं पाराखाय आमपुरा बुमुं सागारि आमपुरा गामि आं मुखा गंगारानि देबना खय दिस्ट्रि आमपुरा गामि नोंनिमो आमपुरा गामि खय एरिया उकलायता ना हामबाय